गाज्रि रोखोमै बुजादोंमोन आरो बेनिफ्राय उनाव आंखौ जोबथेसालियावबो लांदोंमोन। आङो बे समाव धुबुरी जेलाव दान मोनसेनिबो बारा थाहैनांदोंमोन। दा आयेनगतभाबै जेसेबां खालामनांगौ बेयो माने रोखा जाथारनाय जाबाय आरो दा बिनि बिरोधियै जायखि जुजिया माबेबा संगठना सोरबा व्यक्तिया सोरबा जाथिया जुजियोब्लाबो बे सुक्तिनि बिरोधियै बेखौ सिफायनो हाला। आङो जोबोद गाज्रि रोखोमै बुजादोंमोन आरो बेनिफ्राय उनाव आंखौ जोबथेसालियावबो लांदोंमोन। आङो बे समाव धुबुरी जेलाव दान मोनसेनिबो बारा थाहैनांदोंमोन। जों गासै बे समाव आइजोफ्रा 25 सामोन। जोङो बे 25 साया बे धुबुरी जेलाव जोङो दान मोनसेनि बारा थानांदोंमोन। गवर्नमेंट ऑफ इंडिया ने हमसे बात किया, BLT से 2-3 साल बात करके BLT से 2003 10 फरवरी में एक्ट किया। I would like to congratulate and to thank दिनैनि बे जोबथा बड' लिबारेसन टाइगारनि सोद्रोमाफोरनि मेलाव नुजाफैनो हाबावनाय गासै डिस्ट्रिक्टनि बड' लिबारेसन टाइगारनि बिग्रायारि सोद्रोमा लोगो नोंथांमोन आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट एबा जिल्ला कमिटिनि बिबानगिरि दैदेनगिरि बिग्रायारि टाइगार लोगो नोंथांमोन। जोङो दिनैनि बे जोबथा बड' लिबारेसन टाइगारनि जेनेरेल काउन्सिल आइजें दैनायखौ ज्राब गारनानै जोङो कमन मास पिपोलजों गासिबो रायजो राजाफोरजों मिलायनानै थाहैनांसिगोन। गिबियावनो खुलुमग्रोबाय। आंनि नामा बेनु दैमारि। आङो बर' बिजोंजों 1976 आव मेट्रिक पास जादों। जोङो गिबिसिन बर' बिजोंनि फरायसामोन। जोङो फरायनाय समाव बिराद खस्थ' मोनबोदों। LP स्कुलाव माने बिजाबफ्राबो बेबादि नांगौ रोखोमै जों मोनबोआखै। जोंनि फोरोंगिरिया हारसामोन, जायनि थाखाय बर' फरायदोंमोनब्लाबो जोङो बिराद खस्थ' भुगिबोनांदों। थेवब्लाबो जोङो जाति आरो हारिखौ मोजां मोननायनि जेनिखि थागिदा बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो बे बर' बिजोंजोंनो आवगायबोबाय थादों। बेबादिनो जोङो फरायै जेलानाखि क्लास 4 मोनफैयो अब्लाबो आरो लेखा गैला जालायबाय। एसामिस मिडियामखौ फरायनो होननानै जों बयबो आवगायबायमोन। नाथाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना होनबाय नोंथांमोना फासयनो नाङा, आवगायलांबाय था। बे हिसाबै जोङो जुदिअबा बर' मिडियाम फरायनानै गोबां आयदायाव बर' बिजोंनि लेखा गैयामोन, थेवब्लाबो जोङो बर' थुनलाइ बे गांसे लेखाखौ लानानैनो बाखि बिजाबफोरखौ एसामिस रावनिफ्राय सोलाय जोङो फरायबोदों। जेब्ला जों LP स्कुलाव फरायो बे राजेन्द्रनाथ नार्जारि होननाय बिथांनिमोन बे बिजाबा मख'जेननायमोन। बेबो गुबुन नङामोन, जोंनि आयं जायोमोन। गुवाहाटीयाव थायोमोन बे आयंआ, आंनि आइनि बिब'नि फिसाय। बेनि उनाव आङो ME स्कुलाव तितागुरि ME स्कुलाव फरायदोंमोन। बेनि उनाव बे फरायसालिखौ बारग'खांनानै आङो बे समाव निउ कर्स जादोंमोन। जोङो 6सिम फरायनानै 7खौ फरायनो मोननाय जायाखै। जाम्प खालामनानै सिदायैनो जोङो क्लास 8आव लाहैनांदों। बेबादिनो फरायफुबाय थानाय समावनो जोंनावथ' जेंनाया जोबखाया। जोङो रावनिफ्राय आराम्भ खालामजेननानै हांखोनि बायदिसिनानि थाखाय गोबां सोमावसारबोनांदों। दा बे बिथिङाव जेब्ला रमान स्क्रिप्टनि थाखाय सोमावसारो बे समाव जोंबो थानो हायाखैमोन, जोंबो बारसोमफादोंमोन बे सोमावसारनायाव। बेयो मायथाइया जादोंमोन 1974। अब्ला आङो 9आवमोन, 9 थाखोआवमोन। बे 1974नि नभेम्बराव जेब्ला एकदम मैखोमै सोमावसारनाय जायो अब्ला आंबो बेवहाय बाहागो लाफादोंमोन। बे बाहागो लाफानायाव आङो जोबोद गाज्रि रोखोमै बुजादोंमोन आरो बेनिफ्राय उनाव आंखौ जोबथेसालियावबो लांदोंमोन। आङो बे समाव धुबुरी जेलाव दान मोनसेनिबो बारा थाहैनांदोंमोन। जों गासै बे समाव आइजोफ्रा 25 सामोन। जोङो बे 25 साया बे धुबुरी जेलाव जोङो दान मोनसेनि बारा थानांदोंमोन। बे दानि आब' मालति रानि नार्जारिमोन आरो बेबादिनो जोंनि क्लासनि मनरमा सोरबा गैला। बेबादिनो मायाति बसुमतारी, बाखि माखासेफोरखौ माने एक्जाक्ट दा बुंजोबनो हानाय नंला। देबोरगावनि माखासेफोर दंमोन। बेबादिनो जोङो जेल सिङाव थानानै जोङो गावनि फरायसा जिबनखौ जोङो दोनथ'नानै बा बेनिफ्राय जानगार जानानै जोङो थाथ'नांदोंमोन। बेनि उनाव जेलनिफ्राय गबोखांनायनि उनाव मेट्रिक फरिखा होबाय। थेवब्लाबो माने बोसोरसे बिदिनो
आन्दलना बिनि माजे माजे जाबाय थायो थेवब्लाबो बिनि गेजेरजोंनो जोङो हाइ स्कुलाव फरायनानै लेखा बहायबो गैया बेवहायबो जोङो खालि बे बर' थुनलाइनि माबाखौल' मोनो बेनिफ्राय बाखि माखासे मेथ्स साइन्स गासैबो गुबुन दं मेथ्सआ इंराजिनिमोन बाखि साबजेक्टआ एसामिसनिमोन बे जोंखौ फोरोंग्रा फोरोंगिरिफ्राबो मोजाङै बर' रोङामोन जायनि थाखाय गोबां जोङो जेंनाखौ मोगा मोगि जानांदोंमोन थेवब्लाबो जोङो जि हायो जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो मेट्रिक आनजादखौ 1976आव जोङो गिबि होजेनो गोबां फरायसाफोर दंमोनब्लाबो बे बोसोराव 1976आव अल आसाम जोङो 89 पास जादोंमोन बेवहाय जोङो गासै आइजोफ्रा सा10 पास जादोंमोन आरोखि पास जानो हादोंमोन बर' मिडियामजों बाहाय जोङो जोंनिया माने बे समाव जोङो फार्स्ट डिभिजनखौ रावबो मोननो हायाखै मानो होनबा जोंनि प्रब्लेमा बिरादमोन माने जुजिनानैसो गावबा गाव हारसिङै नाजानानै जोङो बे परिखाखौ होनांदोंमोन आरो निस्सय दानि बादि सुबिदा दंमोनब्ला बै समावबो बे जोंनि फरायसाफ्रा गोबां डिभिजन लानानै मोजां मार्क लानानै पास जानो हागौमोन बेनि उनाव आङो 1980आवनो बर' बाजार हायार सेकेन्डारि स्कुलाव फैयो बे समाव एपइन्टमेन्टआ जाथ'वाखैमोन मानो होनोब्ला इन्टारभिउ होदोंमोनब्लाबो बे समाव आंनि एजआ 18 जायाखैमोन आं डिग्रियावसो फरायगासिनो थादोंमोन दा थेवब्लाबो आं ओरैनो अनारारि हिसाबै मावबाय थानानै अनारारि माने ओरैनो मावबाय थाबाय बेनि उनाव आंनि बे सार्भिस माबाया रुल मथे 1981आव जयनिं माबाखौ देखायो आंनि साबजेक्टआ एक्सुवेलि आङो बारा मोजां मोनामोन हिन्दी साबजेक्टखौ थेवब्लाबो आगो डिप्ल'मा कर्स हिसाबै बे हिन्दी परिखाखौ होनाय जायोमोन बेहाय आङो आगयनि एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आदाखौ आं रायखाङाबा थानो हानाय नङा बिथाङा आंनो गासिबो बिजाबखौ जगायनानै बे परिखाखौ होनो थाखाय आंखौ गोबां थुलुंगा होदों दा बेनि उनाव आं ओरै फैयै फैयै उनावहाय इन्टारभिउ सेलेक्ट जाबाय बेनिफ्राय बर' बाजार हायार सेकेन्डारियाव आङो 80आव फैदोंमोनब्लाबो आंनि एजआ जायोलाय 18 जायाखैमोन ओंखायनो ओरैनो फोरोंथ'बाय थानानै 81निफ्राय आंखौ जयनिं डेटखौ देखायो बेनि उनाव बे स्कुलावनो मावबाय थाबाय आं बेनिफ्राय 1915आव आङो बेस्ट टिचार हिसाबैबो बान्था मोनो बे सम माबायाव 1915आव आरो जोंहाय बेखौ जिल्लानिया होबाय जोंनि जिल्लानि जेनेखि आइएस बियो होदों आरोखि आं जुदिअबा साख्रि लायोमोन आरो बेनिफ्राय आङो गथ'फोरखौ खुब नोजोर होयोमोन जिहेतु आंनि फिसाया डक्टर बेहा टाइम गैया आं बेखौ मालाबाबो लामा नायामोन आं स्कुलाव थांनायनि सिगांनो आङो बै समावथ' बिदि मावग्राबो मोनामोन बिसोरखौ टेबोलाव खालि आंनि फिसाफोरल' गैयामोन बिसोरखौ फोरोंनाय समाव न'आव फोरोंनाय समाव माने आंनि बिबोनांनि फिसाफोरबो थायोमोन आंनाव 7 गथ'फोर दङमोन आरोखि बेनि उनाव अबयसे फिसाजो गिदिरखौ देरसिनखौ उनाव माबा बेंटल मिसनाव दोनहैनाय जायो थेवब्लाबो आंनि बे न'आव आंनि बिबोनां आंनि फिसाफोर 7 थालांबावबाय बिसोरखौ फुङावनो सिखारनानै आङो साहा होखांबाथाय टेबोलाव जिरायनो थिनो बेनि उनाव आं एसे देखायग्रोयो देखायनायनि उनाव आङो आंनि खामानि फिसाफोरनि जि जोम सुयो बेवहाय आं बिसोरखौ होनो गोबारै फरायनानै हो जाहाथे आं खोनायोबा आं नोंसिनि गोरोन्थिखौ फोसाबना होनो हायो जे बे समाव गोबारै फरायबा आं खामानि मावबाय थाबाबो सोरनिबा माबाया गोरोन्थि जादोंबा आं थाब हमनानै खाथियाव फैनानै आसि थुनानै होयोमोन आं बिसोरखौ बेनि उनाव मेथ्सखौ आं एसे रोंखागौखाय खाथियाव जिरायनानै माबाफोरखौ टेकनिकफोरखौ खिन्थायो फर्मुलाफोरखौ खिन्थानानै होयोमोन आं बेबादिजोंनो बिसोरो आवगायलांबाय थायो आरो बिनिफ्राय जेब्लाबो बिसोरखौ जाहाथे गाज्रि लामाथिं आगान सुरलांनो हाया आं जेब्लाबो स्कुला बबे टाइमाव गयो बेखौ आं मिथिखागौ बेनि उनाव आङो सोर फैदों सोर फैयाखौ नोजोर होयो बेनि उनाव आङो दसे बिसोरो ओरैनो 3ता गाहाम जाखायो बिसोर न'आव सफैगौ माने बिनिफ्राय आङो बिसोरखौ दसे गेलेहोनानै माबानानै बेनि उनाव मोनानाय लोगो लोगो आं आथिं आखाइ सुनो थिनो आरो आं टेबोलाव मा खालामो जिरायहोफिननानै आरो नोजोर होयोमोन आं बेनि उनाव बिसोरो लासैनो गाव गावनि मावनांगौआ मा बेखौ बुजिलांनो हमबाय बेलासिबा टेबोलाव जिरायनांगौ रोङाबा माबा प्रब्लेम जादोंबा आंनि खाथियाव बुङो बेखौ माबोरै लिरनांगौ माबोरै खालामनांगौ होननानै आंनाव सोङो आरो थिग बेबादिनो बिसोरखौ बेबादि अननायनि गेजेरजोंनो आङो जेब्लाबो बिसोरजों ओंखामखौ ज' जाफायो फुङाव थांनायाव जुदिअबा ज' मोना खिन्थु आं मोनायाव बिसोरजों ज' जाफायो आरो बिसोरखौ जाखांनायनि उनाव माबाफोर समस्या जेंना जादों नामा बेखौ आङो मिथिनो नाजायोमोन आरो बिनिफ्राय उनाव गावसोरनि जोनोम सान फैयोबा आङो खोन्थानानै होयोमोन आरो बिनिफ्राय बे समाव देरसिनफोरखौ सिबिनांगौ खुलुमनांगौ बे बाथ्राखौ फोरोङोमोन बे सिबिनाय खुलुमनाया जोंनि गेजेराव अननायखौ बोगथाबनानै दोनो अब्ला बिसोरो माबा दाय मावदोंबाबो बिसोरो गावसोरनो लासैनो खिन्थाफिनगोन बा जोंबो मिथिनो खाबु मोनो आरो बे हिसाबै हयथ' आंखौ आफा इसोराबो अनहरदों खोमा
आं सानदों आरो आङो गथ'फोरखौ होनो मालाबाबो मिसा खोथा दाबुं मिसा खोथा बुंनाया बेयो मानसिखौ गाज्रि लामाजों आगान सुरहोयो हयथ' बे हिसाबै बिसोरबो आंनि बोसोनखौ लानानैनो आवगायलांबाय थादों मथा मथि बे फिसाफोरखौ मोजां खालामनायाव बिमाया बांसिन रल अर्थात दायित्व थायो आरोखि आरो हानायमानि खालि फराय होननानैल' फिसाफोरखौ टेबोलाव थांनो थिननो नाङा गावबो एसे थाफाहैनांगौ मालाबा आरो नङाबा आरो बिसिनि टेबोलफ्राव मा दं मा गैया बेफोरखौबो एसे नोजोर होनांगौ माबाफोर एसे देरफुनाय समाव मानसिफ्रा गोबां गाज्रि लामाथिं आगान सुरनो नागिरो बेखौ नोजोर होनांगौ जायखिजाया जाहाथे फिसाफ्रा गावनिफ्राय गोजानाव थाङा बेखौ जेब्लाबो अननायनि गेजेरजों बोगथाबनानै लाखियो अब्ला नोङो बिनि फिथाइखौ निस्सय मोनगोनखि मोनथारगोन आरो बिमाया जेब्लाबो बिनि गाननाय जोमनाय थानाय मार्जित' जानांगौ सिम्पोल नङाबा नों जेबादि खालामदों बेखौ नोंनि फिसाफ्रा नोजोर होबाय थागोन माने नुनानै बांसिन सोलोङो खोनानानै खम सोलोङो नुनानै बांसिन सोलोङो ओंखायनो बिमा जानाय लोगो लोगो मानसिया खुब मार्जित' जानांगौ अब्लासो नोङो फिसाखौ मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन दा बे हिसाबै आङो आंनि माबाखौ फिथाइखौबो मोनबाय आंनि देरसिन फिसाजोआ कटन इउनिभारसिटियाव प्रफेसार जानानै दङ ओमफ्राय गेजेर फिसाजोआ डक्टर आरो आंनि फिसाला दुइसिना एभिएसन लाइनाव बिनि माबाया एयारलाइन्सआ अमाननि माजे माजे बियो इन्डियायावबो थाफैयो माने आरो ओरैबायदि बिसोर आं उन्दैयाव बिसोरनो जि आखल फोरोंदोंमोन बे आखला दासिमबो बिसोरनि गोरबोआव हाबनानै थाबाय जायनि थाखाय जोंनि बिमा फिसा अनलायनाया दासिमबो गोजान जायाखै बेयो बायह्रानिफ्राय फैबाबो थफ्लाखौ दोननानै बियो न' सिङाव हाबहैया माने आंखौ नागिरग्रोयो बेयाव जेला फैगोन होनो आंबो न'आवनो थाखायो बेनि उनाव बियो थफ्लाखौ दोननानै आंनि आथिंखौसो गुग्रुब हमग्रोयो बेनो जाबाय जोंनि अनलायनायनि बेयो मोनसे नेरसोन आरोखि माने आं जे फिसाफोरखौ माने मोजाङै मोजां लामाजों दैदेनलांनो हाबाय आंहा बाहाय गोग्गानाय दङ दा आङो बेनि गेजेरजोंनो बिमा माहारिखौबो बुंनो लुबैयो फिसाफोरखौ जेब्लाबो खाथि सोमोन्दो खालामनानै लाखिनो थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावलाङोबा माने जेरै जोनोम सान एरिफ्रावबो खेबसे जिरायलायनानै मोनसे जोनोम सान होनब्ला जे गिदिर माबा मोनसे बान्था गिफ्ट होनांगौ बे जानो नाङा बिसोरनो कलम गंसेखौनो हो माबा मोनसेखौनो बे गिदिर दामि ड्रेस दामि माबा जिनिस होनानै गथ'फोरनि गोसोखौ माबा खालामनो नाङा माने जेखौ सौहाया बेखौ मोननो लुबैयो बे समाव बे कलम गंसेयानो जथेस्थ' ओंखायनो बिसोरखौ बेबादि हिसाबै जुदि दैदेनलाङोबा निस्सय मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै आं सानदों आरो आं रिटायारमेन्टनि उनाव आङो सामाजिक माखासे अर्गानाइजेसनफोरजों गोबां अर्गानाइजेसनफोरजों जड़ित दङ जेरै दासिमबो आङो आबोबनि एडभाइजार हिसाबै दङ बेनिफ्राय सिनियर सिटिजेननि आं दा लिटारेरि बे माबायावहाय बर्डआव आंबो सासे सोद्रोमा बेनिफ्राय ओरैनो बाथौनि आङो बिजनि जिल्लानि माबा माइनाव आफादनि आफादगिरि थिग बेबादिनो आरो बेजों लोगोसे बेनि अनगायैबो आं खामानि मावनो मोजां मोनो नालाय आं दा टाटा लाइफ इन्सुरेन्सआव एजेन्सि हिसाबैबो खामानि मावो आंहा बाहाय लाजिनाय गैया खामानि आं जिहेथु थगाया रावखौबो माने खामानिखौ माने मानसिफोरजों बिश्वास मोनजानाय लानानै खामानिखौ मावलांनांगौ अब्लासो फोथायनायबो थायो आरोखि दा बे आङो गोदोनिफ्रायनो आंहा मोनसे सिमां दंमोन आं जेराव माबा मोनसे मावगोन आं बेहाय माबा मोनसे बान्थाखौ आं आवथायथारगोन थिग बेबादिनो आं जेरै स्कुलाव फोरोंनाय समाव माने जिल्लानिफ्राय बेस्ट टिचार हिसाबै आं बे बान्थाखौ मोननो हादों आरो दा नैबे टाटा लाइफ इन्सुरेन्स कम्पानियाव मावनानैबो आङो थांनाय 2023आव MDRT जानो हादों बेफोर माने आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव माने गोजोननाय मोनो आरो बेस्थ' थानानै खामानि मावनानै गोजोननाय मोनो फरायसाफोरखौ बेखौनो बुंनो लुबैयो गिबियाव जों जेब्लाबो न'नि अबस्थाखौ नायग्रोनांगौ माने जों फरायसालियावनो जा बहुत गुबुन गुबुन जायगायावनो जा गोबां रोखोमनि फरायसाफोर लोगो मोनो खिन्थु नोंखौ दांग्रोमग्रोनांगौ नों बबे दैनि ना बा नों बबे न'खरनि मानसि नों मालाय दामि ड्रेस गानबानो जे गाननांगौ बे नङा मालाय बाइक लाबानो लानांगौ बे नङा नों सिन्था खालामनो हानाय जानांगोन माने आङो बेखौ लायोबा आंनि न'खरा माबायदि खस्थ' मोनगोन ओंखायनो फरायसाफ्रा जेब्लाबो फरायनाय समाव फरायनायखौ गोसो होनांगौ आरो नोङो उन्दैनिफ्रायनो मोनफा मोनफा थांखि लानानै आवगायबोनांगौ जि थांखिखौ लानानै नोङो आवगायलांगोन बेखौ मोननो थाखाय गोबां खस्थ' खालामनांगौ फरायनांगोन जथेस्थ' खस्थ' खालामनांगोन आरो नोङो जेब्लाबो बिमा बिफानि फारसे सिबिनाय बेबो थानांगोन आरो मिसा खोथा होननो नाङा फरायसाफ्रा बेखिनिखौ खामानिखौ मावोब्ला निस्सय नों जिबनाव साक्सेसफुल जागोनखि जागोन मालायजों खारफानो नाङा नोंनि लामाखौ नोंसो बानायनानै लानांगोन मालायनि मोजांखौ नोङो नुनानै बेजों खिथु खारबा बे जेबो खामानि गैया आरो मालाया नोंखौ नोंनि माबायाव माबा बुंगोन नों बेखौ जेबो फाजानोबो नाङा बे होनग्राया होनबाय थाथों नोंनि जि मावनांगौ नों बेखौ मावलांबाय था बेना सोरबाबा होननो हागौ बेना जायनि थाखाय स्कुलफ्राव इउनिफर्म होनाय जायो बे मोनसे मोजां खामानि
मानो होनबा गुबुन गुबुन ड्रेस गानोबा फरायसाफोरनि गथ'आबो गुबुन गुबुन जायो आरोखि दा फरायसाफ्रा गोसोआव लाखिनाया खोब गोनांथार जेब्लाबो जोङो माबा मोनसे जाहैनोब्ला जों खस्थ' खालामनांगोन जिबनाव खस्थ' खालामबासो जोङो बिनि फिथाइखौ मोनो आरोखि बिथां बिनु दैमारि आब'आ मोनसे बाथ्रा बुंदों हार्ट टाचिं जायखौ जोङो बुङो हार्ट टाचिं बिथाङा बुंदों जाय बोसोनखौ जाय सोलोंथाइखौ बिथाङा गावनि फिसाला फिसाजोफोरनो होदोंमोन दिनै बिथांनि फिसालाया एभिएशन डिपार्टमेन्टआव खामानि मावो फरेनाव थायो न'आव फैयोब्ला बिमाखौ सिगाङाव नागिरो बेगखौ बाहेरायाव दोननानै बिमानि आथिंखौ हमनानै गुग्रुब खुलुमग्रोयो बेबादि लेसनखौ जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाया गाव गावनि गथ' गथायफोरनो होनो हानांगोन आरो फरायसाफ्राबो बेखौ नुनानै सोलोंनांगोन आब'निसिम खुलुमबाय